आरज खालामनायाव गथायदों आरो बियो आरज खालामनायाव बुंदों, ओ प्रभु बे खुरैनिखौ नों हायोब्ला गोजान खालाम। बे खुरैयाव मा दंमोन? बे खुरैयाव समस्त मानसिनि पापा दंमोन। बेयाव समस्त मानसि जागायजेननायनिफ्राय आदमा जेब्ला पापाव गोग्लैदों गासैबो पापा बे खुरैयाव जमा जानानै दंमोन। बेयाव मानसिनि रग बियाद, सानाय सुनाय, गासै मानसिया खालामनाय पाप गासै समस्त बे खुरैयाव दंमोन आरो बेखौ जिसुआ गासैखौबो बानजोबनांगौ, रुजुनजोबनांगौ जानानै फैदोंमोन। बेनिखायनो हायोब्ला बे खुरैनिखौ गोजान खालाम, नाथाय नोंनि गोसो बायदि होननानै बुंदोंमोन। खुलुमबाय। फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै दिनै गोथार जिरायनाय सानदेनि मुङै आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन साफ्रोमनोबो खुलुमनाय, अननाय, सिबिनायखौ जासिहरबाय। दिनैहाय जोङो गिर्जायाव जे बिसयखौ मोनदों आङो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो सानदों। बेखौ मोननो हागोन माथाइनि 21 अध्याय 1-11 पद। बेयावहाय गोजौआव लिरनाय दं, जेरुसालेमाव हाबनाय जिसुनि मुङै। जिसुआ आरो बिनि चेलाफ्रा जेरुसालेमनि खाथियाव बेथफागेयाव अलिभ हाजोआव सहैब्ला जिसुआ सानै चेलाफोरखौ बेबायदि परामर्श होनानै थिनहरबाय, नोंसोरो मोखांनि गामियाव थां आरो बेयाव सहैमारनो मासे गेम्बु गराय खानानै दोननाय आरो बेजों लोगोसे मासे गेम्बु गराय फिसाखौ मोनहैगोन। बेफोरखौ खेवनानै आंनियाव लाबो। आरो सोरबा नोंसोरखौ माबाफोर बुंब्ला नोंसोरो बुं, प्रभुनो बेफोरखौ नांगौ, अब्लानो बियो थाबनो बेफोरखौ हरगोन। नाबिनि बाथ्राया जाफुंनांगौखाय बेफोरो जाबाय। नोंसोरो जियन फिसाजोनो खोथा, नोंनि राजाया नोंनियाव फैगौ, बियो गुरै आरो गेम्बु गरायनि सायाव गेम्बु गराय फिसा, बिबा बाग्रानि सायाव गाखोदों। अब्ला चेलाफ्रा थांनानै जिसुआ बिसोरखौ थिनामोनबादिनो खालामनानै गेम्बु गराय आरो गेम्बु गराय फिसाखौ बिनियाव लांबाय आरो बिसोरो गाव गावनि हिफोरखौ बेफोरनि सायाव बबाय आरो जिसुआ बेफोरनि सायाव जबाय। आरो दाफानि बांसिन मानसिफ्रा गाव गावनि हिफोरखौ लामायाव बलांबाय आरो गुबुनफ्रा बिफां दालाइफोरखौ दाननानै लामायाव बलांबाय। आरो बिनि सिगां सिगां आरो उन उन थांनाय दाफाफ्रा गाबज्रिनानै होनबाय, हसाना दाबिदनि फिसा हौवा, प्रभुनि मुङै फैनायानो बोर होजाथों, हसाना गोजौसिनथाराव। जिसुआ जेब्ला जेरुसालेमाव हाबो, नोगोरमानिया होंगो दोंगो जाज्लायनानै होनदों, सोर जाखो बेलाय? दाफाफ्रा होनबाय, बेनो गालिलनि नाजारेथनि जिसु। दिनैनि बे बिसयआव जोङो बिसेस नायनो गोनां बिसयआ बेनो जे जिसुआ मानोथो गेम्बु गरायावसो चइस खालामखो? बियो गोसो जायोब्ला गरायफोर बियो बिहरनो हागौमोन आरो नङाबा रथफोर बिहरनो हागौमोन। जेरेखम राजाफ्रा गरायफ्राव गाखोयो बा गरायनि रथफ्राव गाखोयो। जिहेतु जिसुआबो सासे जिउनि राजा बे हिसाबै, नाथाय बियो बेफोरखौ खालामालासिनो साधारन गादा फिसाखौसो मानो बियो बिहरखो? थ' बे बिसयआव जोङो दिनै बुजिनो सेस्था खालामगोन आरो बे एखे बिसयखौनो जाकारियानि 9 अध्याय 9 पदआवबो बुंदों। बेखौ फरायनायनि नायनि। जाकारिया 9 अध्याय 9 पदआव बेबायदि बुंदों, ओ जियन फिसाजो बिमायनो रंजादो, ओ जेरुसालेम फिसाजो गोबारै रंजादो, नाय आंनि राजाया नोंनियाव फैगौ। बियो धोरोमिया आरो बासायनो हाग्रा,
बियो गुरै जानानै गादानि सायाव गाखोदों। बियो गादा फिसानियावसो गाखोनानै फैदों। जिसुआ बे जेरुसालेमाव हाबनाय समाव गादा फिसायाव गाखोगोन बेखौ जाकारिया नाबिजों गोबाव बोसोर सिगाङाव भबिष्यतबाणी होनानै दोनजाखादोंमोन आरो बियो फैयै फैयै जिसुनि समावहाय बियो फलिफैदों। बेसेबांबा बोसोरनि सिगाङाव प्रफेसि होनानै दोनजाखानाय। बेनिखायनो बेयाव जिसुआ जे इसोरनि फिसा हौवा आरो बियो बासायग्रा बे फोरमान जाहाथे जायो आरो नाबिनि लिरनाया जाकारिया नाबिनि लिरनाया जाफुंनांगौखाय बेफोर जाबाय होननानै बेयाव सारि पदआव बुंदों। दानिया जिसुआ गादा फिसाखौ मानो चइस खालामखो? मानो? बेयावहाय बुंदों बियो गुरै आरो गेम्बु गराय सायाव गेम्बु गराय बिसा बिबा बाग्रानि सायाव गाखोदों। बियो गुरै होननानै बुंदों। सोर? जिसुआ गुरै आरो बियो गेम्बु गरायनि सायाव गाखोबाय। बे गुरै सोदोबखौ बाहायग्रोनायनि ओंथियानो जाहैबाय जिसुआ जेरै गुरै आरो गेम्बु गराय फिसायाबो बेबायदिनो गुरै। नाथाय गराया एसे राफ जायो। बियो जुद्धफ्राव बाहायजाग्रा। बेनिखायनो बियो गरायखौ चइस खालामाखै आरो बे गेम्बु गराय जे गादानि फिसायाव बियो गाखोदों आरो गादाया ओरैबायदि जाथिनि जोलैनि जुनार बिनियाव जेसेबांखि बजा होआ मानो बियो बे बजाफोरखौ लानानै लासैनो बियो बोखोलाङो बा हाजोफ्राव मानखोनांगौबाबो मानखोयो। जेरावखि जाया बे लानानै थाङो लासैनो। बेबादिनो जिसुखौ बियो थिखोनानै लांदों। बे मिनिंजों बुजायनो सानदों जे जिसुआ समस्त मानसिनि बजा समस्त मानसिनि जिबननि पापखौ बियो रुजुननानै बियो फाफ्लियाव रुजुननानै बियो लानानै थांनाय बे मिनिंखौ बुजायदों। बियो जिसु ख्रिस्ट'आ गुरै जानानै गासैखौबो गनायनानै लानानै बियो गेतसेमानि बागानाव जेब्ला आर'ज खालामो बियो बुंदोंना, नाथाय गासैबो नोंनि गोसो बायदि जाथों। बियो आर'जआव मा बुंदों? ओ प्रभु हायोब्ला बे खुरैनिखौ गोजान खालाम, नाथाय नोंनि गोसो बायदि। आरो बे जेब्ला जिसुआ गेतसेमानि बागानाव आर'ज खालामो आरो बे समाव इजराइलनि बे समा जिसु थैनाय समा गोजां बोथोर बेबायदि गुसु समावबो बियो नाथाय गोलोमफ्रुजोबदों। जुदि मानसिया आगजानुनि मोनथियोब्ला सप्तासे 3 मास बोसोरसे 6 मासनि भितराव बिनि जिबनाव थैनाया फैसिगोन होननानै बुङोब्ला बेनो मोनसे घाबरायनाय फैयो। सोरबाया साननो हागौ बियोथ' सासे इसोर, मानो गिदों, मानो घाबरायदों? आरो बेखौनोथ' बुङो गावनो इसोरब्ला क्रुसनिफ्राय बासाय। जेरै जिसुजों देगथाब जानाय सिखावा जेरै बुंदों, दिनैसिमबो बेबायदिनो संसारनि सुबुङा बुङो, नाथाय बेयाव थाखोमानानै थानाय बिसयफोरखौ बिसोरो मोनथिया। जाखिनि लिरनानै दोनदों बे लिरनायखौ सायाव फरायनानै बिसोरो बुङो। मानोना बाइबेलनि बोसोनखौ बुजिनो थाखाय गोथार जिउनि होनाय गियान गैयाब्ला बेखौ बुजिनाय नङा। जिसुआ जेब्ला गेतसेमानियाव आर'ज खालामदों बिनि गोलोमदैजों लोगोसे थै गदों होनदों, थै गनाय बायदि। आरो साइन्टिस्टआ रिसार्च खालामनानै मोनबाय जे जेब्लानाखि मानसिया जोबोर जुद्धनि गेजेराव दावहा नांनायनि गेजेराव बालाहामाफोराव सारभाइभ खालामोब्ला अतिरिक्त गोलोमनायजों गरम मोननायजों थैया गफायो बेखौ होननानै बुंदों। बेखौ रिसार्च खालामना मोनदों डक्टरा। आरो जिसुआ बे समाव आत्मिकनि जुद्ध जादोंमोन। बियो जिउआव आत्मायाव इसोरब्लाबो बिनि मोदोमा मानसिनिमोन। मानोना बिनियाव बुयोब्ला बिनियाव थैफोरा ओंखारदों। बे हिसाबै बिनियाव मोनसे गिनाय दंमोन, बिनि घाबरायनाय दंमोन। बे मोनसे टाइम पिरियडखौ बोरै बारग'नो
बेनिखायनो बियो आर'ज खालामदों। आर'ज खालामनायाव गथायदों आरो बियो आर'ज खालामनायाव बुंदों, ओ प्रभु बे खुरैनिखौ नों हायोब्ला गोजान खालाम। बे खुरैयाव मा दंमोन? बे खुरैयाव समस्त मानसिनि पापा दंमोन। बेयाव समस्त मानसि जागायजेननायनिफ्राय आदमा जेब्ला पापाव गोग्लैदों गासैबो पापा बे खुरैयाव जमा जानानै दंमोन। बेयाव मानसिनि रग बियाद, सानाय सुनाय, गासै मानसिया खालामनाय पाप गासै समस्त बे खुरैयाव दंमोन आरो बेखौ जिसुआ गासैखौबो बानजोबनांगौ, रुजुनजोबनांगौ जानानै फैदोंमोन। बेनिखायनो हायोब्ला बे खुरैनिखौ गोजान खालाम, नाथाय नोंनि गोसो बायदि होननानै बुंदोंमोन। अब्लाबो बियो गावनि गोसो बायदि बियो डिमान्ड खालामाखै। दिनै जों आर'ज खालामोब्ला जों खुद्रिसारनानै आर'ज खालामो, नाथाय जिसुआ बेबायदि खुद्रिसारनायजों नङा, गुरै जानानै इसोरनियाव बिदों आरो बियो गासैखौबो मानसिफोरनि बे पापखौ रुजुननानै बाननानै लानानै आरो बियो नायदो जिसुआ जेब्लानाखि क्रुसाव थैयो आरो बे क्रुसाव थैनाय समावहाय जिसुआ फंसे खोथा बुंदोंना जे ओ आफा नों आंखौ मानो नागारखो? नागारनायनि उद्देश्य दङ, मोनसे मिनिं दं बेयाव मोनसे। जेब्लानाखि आदमा पाप मावदों, आदमा जेब्लानाखि पाप मावदों, पाप मावनायनि उनाव इसोरनिफ्राय गोजान जादों आरो क्रुसाव होजानाय टाइमावबो जेब्ला मानसिनि पापखौ जिसुआ बाननांदों, बे समाव इसोरा नागारदों। खारन पापखौ लानानै इसोरनि खाथियाव मानसिया थावरिनो हाया। मालाबाबो पापआ खोमसिया जेरै स्रांजों गोरोबा, बेबायदिनो पापखौ लानायखाय इसोरा नागारदों जिसुखौ आरो बियो बे समावहाय मोनसे पहर मोनसे माने 3 घन्टानि थाखाय बुहुमानो खोमसि जादों। बेयाव स्राङा गैयामोन। बेफोर मिनिं आरो गोबां गुड फ्राइडेनि गोबां बुंनांगौ खिन्थानांगौ बिसयफोर दङ। समजों लोगोसे नोंथांमोनजों लोगोसे इसोरा जुदि दैदेनोब्ला गावनि जिउजों जोङो बेफोर गासैबो थाखोमानाय बिसयफोरखौ सानफा एफा मोनलांबाय थागोन। आङो जास्ट दिनैनि जे गेम्बु गरायाव गाखोनायनि मिनिं आं बेखौल' बुजायदों जे गेम्बु गराया जेरै गुरै, बेबायदिनो जिसुआबो गुरै आरो गासैखौबो गेम्बु गराया जेरैहाय गासैखौबो अजनखौ थफ्ला थफ्लिखौ लानानै अबजेक्सन गैयालासे जेरैहाय थाबायलाङो लासैनो, फोरबो जिसु ख्रिस्ट'आबो गासै समस्त मानसिनि गासैबो अजनखौ क्रुसाव बाननानै बियो लादों गनायनानै। आं बेखिनिखौ बुंबाय आरो माखासे बिसय दंमोन, आं बारा गोलाव बानायनो सानाखिसै। बेखिनिखौ आं बुंबाय। नाजारेथनि जिसुनि मुङै आमेन।